खुलुमबाय लोगोफोर, आंनि एमएन फेमिलि ब्लग चेनेलाव फिन खनसे बराय हरफिनलायबाय लोगोफोर। साननैसो सानथामसोआ भिडिअखौनो होनो हायाखैमोन ना लोगोफोर। नै खावलाया बारायदों, नै एकदम हाथाइ एम्फौ अरदों होननानै मुलि होबाय, मुलि होबाबो जाया आरो मुलिबो जाबाय जेबो जाया लोगोफोर। मानसिफ्रा सानोना धोरोमखौ खुलुमबा गैया होननानै, दासो बुजिबाय आरो लोगोफोर। आंबो बिदिनो जाहैबाय, नै खावलायानो दाबो सेमाखै। रायफ्लांबाय बुंफ्लांबाय आङो, बेवलाय मा भगबान थानो, बेवलाय मा थानो होननानै। दा थेलाया मोनबाय नै लोगोफोर, मुलि होबाबो खाथिया माबाबो खाथिया। दिनै मन्दिराव थांबाय, बै समाव रायनाय मानायखौ सेस बुंहरजोब्बाय आरो बिनिसो थेला मोन्दों जाहैबाय। दा रेडिया थालांसिगोन, साननै सानथामसोआ नांखासिगोन हामनो। जों सानोना मानसिफ्रा धोरोमखौ लाबाबो भगबान दंना गैया, इसोर दंना गैया होननानै, खिन्थु दा बेबायदि साननायनि थेलाया दासो मोन्दों नै लोगोफोर। आंबो सानोमोन हयना नहय होननानै, खिन्थु दा थेलाया मोनबाय, दासो बुजिबाय। नै खावलायानो देरनानै दं, दाबो हामबावाखै मोजाङै। हरसे मैया सानसे बाब्राबबाय, दिनै थांनाय हराव हरसे बाब्राबबाय, दहाय फुंनिफ्रायसो एसे मोजां जाबाय। माबा बाथौनि माबा थाव बोखांनाय फुनलाबायनानै एसे मोजां जाबाय आरो। दा ओमफ्राय मन्दिराव थांबाय, मन्दिराव थांनानै खोनाबोबाय मा नों ओरैबायदि रायदोंमोन, ओरैबायदि रायदोंमोन होननानै। बेखौथ' रायदोंमोन आङो, माने सानस्लाबनो हायो हस्लाबनो हायियाव रायोबो नालाय मानसिया। बेनो दा दाय नांलायबाय आरोखि लोगोफोर। गैया नङोना जोङो मानसिफ्रा, खिन्थु दङ। बे थेला मोननायनि खिथेरा नै नायदो लोगोफोर, ना खामानिखौनो मावनो हाखो ना माखौनो मावनो हाखो। ओंखायनो आं दा नै बोर बिबाय, गाबख'बाय, बिसहरिनावबो गाबख'बाय, लोखिनावबो गाबख'बाय, बाथौआवबो गाबख'बाय लोगोफोर। एकदम मोजांल' जाथोंसै ना मा होनो लोगोफोर। मानसिया जिखि धोरोमावनो थाया मानो नांथाबनानै थायाबा बेबायदि थेला मोननाय नुबाय लोगोफोर। नै आं माबायदि थेला मोनदों। गासिबो धोरोमावनो इसोर गैया भगबान गैया होननानै बुंनो हाया। बयनिबो धोरोमावनो इसोर आरो भगबाना दङ। आं दा माबानानै आं दा बुजिबाय आरोखि लोगोफोर। साबधान ओंखायनो लोगोफोर, दानि दिनाव भगबानफोरखौबो रायजाला। आं दा थेला मोनबाय, आं ओंखायनो लोगोफोरखौ, आंनि नायगिरि साफ्रोमखौबो आङो साबधान होहरबाय आरोखि लोगोफोर। खुनु दिनावबो मालाबाबो नों जिखि धोरोमावनो थाया मानो बे धोरोमखौ बखिनानै जेबो लाब गैया लोगोफोर। जोंसो नांथाबनानै थानो हाया। जिखुनु धोरोमावनो भगबान आरो इसोरा दंखायो, जोंसो खिन्थु नांथाबनानै थानो हाया आरोखि लोगोफोर। बेनि थाखायनो आं बुंहरखाबाय बयखौबो, माने बेफोरबायदि रावबो जेन थेला दा मोनथों। नै आं दा थेला मोननायनि खिथेरा नै खावलायानो फारसे बुनानै दङ लोगोफोर। मन्दिराव थांनानै सोंहैबा मा होनबाय, लोखिया रागा जोंदों। बेनि थाखायनो जाग्रायावनो माने खस्थ' होबाय लोगोफोर। नुबाय माबायदि, जों गैया सानो मानसिया, खिन्थु दङ। खृष्टानाबो खृष्टाननि माबायाव धोरोमाव इसोर दङ, खिन्थु हिन्दुफोरनाव भगबान दं आरोखि। बेनि थाखायनो आंनि साननाय मथेबा रावबो जाहाथे आंबायदि दाराय, आंबायदि थेला दामोनथों, बेखौनो आं साबधान हरबाय आरोखि लोगोफोर। बेखिनियानो, आं मा बुंबावनो। खावलाय खौहैजोंनो रायलायबाय लोगोफोर। दिनैनिफ्राय आङो हानायखिनिखौ हगारबाय थासिगोन। सप्तासेयानो जाबायमोन नै खुगा सावहि जानाया, दिनैनिफ्राय हगारफिननाय जासिगोन लोगोफोर। दाबो नै सावहियैनो दं फारसे। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो। बेखिनियानो, बाय। नै लोगोफोर, भगबानफोरखौ गैया होननानै जानला मोनला रायनाया माबायदि गाबख'नांखो आङो बाथौआव जेवारि सावै सावै। आसरितसो ना। भगबानखौ गैया सानोमोन जोङो, ओंखायनो रायलाबायोमोन। दा नायदो माबायदि जेवारि सावै सावै गाबख'नांबाय आङो। माबायदि दाय मावफ्लाङो मानसिया। बाथौआव गाबख'नांगासिनो आं नै जेवारि सावनानै खुलुमगासिनो। उफाय गैया।
रागनि खिथेराव रायफ्लांबाय बुंफ्लांबाय दा निमाहा बिफिननांबाय फाग्लासो। होनबायलै होनजोब्बाय लोखिनियावबो बिसहरियावबो। रागा जोंबा सानस'नो हास्ला बेयाव बुंफ्लांबाय होननानै गाबख'जोब्बाय आङो। दा बाथौआव गाबख'बावनोसै होनबानो जाबाय। हामनांगौबा हामबाय हामाबा बेनोसै आरो माथो होनबावनो। रागा जोंबा हमथानो हायो बुंफ्लाङोब्रा आङो। बुंफ्लांबाय दाना थेलाया मोनबाय रायफ्लांबाय थेलाया मोनबाय माथो खालामबावनो उफाय गैया जारलासो।